लोगोफोर दिनै आहा फार्स्ट टाइम स्कुलाव दख'ना गानलांदों ओंखारदों मोनथिया आहा दख'ना गानदो दिनै दख'ना गानदो नै जाहा बेटायाबो रेडि जाबाय इउनिफर्मावनो थांनो लांनो होदो आरो गलांनोसै आरो लोगोफोर जोंहा थांगासिनो दङ स्कुलसिम बिराद सान्दुं गोसाखा लोगोफोर जोंहा सफैबाय स्कुलावहा नै स्कुलाव प्रग्रामा हनै मादि जादों लोगोफोरथ' जिरायहैयासै नै उन्दुनो थांबाय गथ' फिसाफ्रा नै रेडि जादों जाहा राजानि लोगोफोर बिसोरो नै मोसाना फैग्राया धुनु लागिसे बारबि लागिसे तुमा स्कुलाव हनै प्रग्रामफ्रा सोलिगासिनो दङ आरो नायबाय थादों जोंहा राजामोननि नाम होआसै नालाय होनांगौमोन न' गासैनि फिसानिबो नाम होआसै आरो बुंदोंमोन फिसाहै बनायदोंना स्टेजखौ बेनिखाय होआसै नामा ना जायगा थोआ नालाय राजाया माबा उन्दुनासो थास्राबाय हनै Oh, miss. Ayan, gimana dia boleh? I am Krishna. One. Today we stand before you on this auspicious occasion of Teachers Day to celebrate and express our heartfelt gratitude to the guiding lights of our life, our teachers. Oh, Not just the customary day of giving stars and winning cards, it is a proper acknowledgement of the emotional role our teachers play in our Karena sehabaudah gitu apa Oh ma. scholar and philosopher, but also an exemplary leader. We believe that teachers this has made Teachers Day in 5 September and it was first celebrated in the year 1962. So, on this Teachers Day, let us take a moment to reflect. Logopan, jaha punida give honaया माला टीचर फोरनो गारखावसो होबाय मा जागोन बिदिया खारखाव होदो आरो मेंजोबबाय जा खारखावदो मा होनोसै आरो जोंहा टिफिन जादों टिफिन लाबोदो क्लासरुमाव मा टिफिन হয় ओइ কি হল ইয়াर टिफिन दिसा नै गाबबाय खासेया কম হল না কমে 50টা মান বসলে নাকি বেলায় দিছে গো আমরা বাইরে কেটে যাম Boro नै लोगो आंहा लोगोफ्रानो फैयाखै मालाय
Ini banana zaten sasana ya? Antia ada na? Antia se ada labuak yang dia. Ini mantu. Hai kita boleh ya? Logoफोर आं स्कुलाव फार्स्ट टाइम दिनै दख'ना गानना फैदो आरो ना सबानो बुंदो मोजां नांदो होनना बुंदो आरो बर' मानसि गैया नालाय आं हारसिंल' नङाबा सोरबा दङ ना मिथिया मोजां नांदो होनना बुंदो आंहा मोजां नांदो आरो फार्स्ट टाइम गानदों आं दिनै दख'ना स्कुलावहा आरो जोंहा थांहोलांनोसै प्रग्राम आरो जोबाखैमोन नै स्कुला बिथिं गारि पार्किं एरिया दङ हाइवे खाथियावनो बिथिं नै माइ गायना दोनदो सारि सारि नै सिगुन दंफां दङ बेयावनो जोंथ' राजा र' राजा नै हामा हामा बुस्थुफोरखौ जानो लागा खाथियाव सथ'फैबाय आं मोजां बुस्थु बायना हैगोन फाय आं मोजां बायना हैगोन नै लोगोफोर बिसोरबो आहा जावा र' बे कुवरि बेनि नामा कामिनि फिसा खानैया नै बेहा जा बेयावनो थांसै टमटमाव लोगोफोर जोंहा नाव सफैबाय दा बावैसो बारा गोबाव थाबाय थायासै आरो ना स्कुलावहाय बिराद गरममोन ना एकदम गगाबो मोनदो एसे असह्य मोनदो सान्थि नाङाखै गगा मोननायखाय देहायाबो बारा मोजां नङा आरो ना बेनिखायनो एसे थाबनो फैबाय आरो फिसानोबो टिफिन लाङाखैमोन नालाय जोंनावहा ओंखाम उखैदो मादो होनबाय थानायखायनो मानो लाबोआखै टिफिन मा लाबोआखै बेफोरबायदि सोंबाय थादोंमोन आरो गथ'आ बेनिखायनो आरो थाब फैबाय आरो एकदम ओरैबायदि गरम दसे थांनायावनो माबा गथाय माइ सुमै बेदजोबना फैबाय आखायावहा आखाइयाव बेददो बेखि नुदो मिथिला मा बेददो दसे थांनायावनो नै माइ सुमै बेदजोबना फैबाय आरो ना एफा गरम ओंखामबो जालाङाखैमोन दख'ना गानलांदो नालाय पेटलि नालाय स्लिम नुथो होनना ओंखामबो जालांलायबावाखैसोमोन आंहा मालाय फार्स्ट टाइम दिनै स्कुलाव दख'ना गानना थांदो आङो मोजां नांदो गाननानै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ लोगोफोर आं भिडिअखौ दोनथ'नोसै होमबालाय एसेयावनो जोंनिथिं गरम जादों नोंथांमोननिथिं मादि बोथोरा जोंनिथिंथ' थानो हायि गरम मा होनोसै खर' खानाय सुना लादो हनै फोराननोबो लुगैला माने गिसि नालाय फोराननो गोनां जादों बाय लोगोफोर बाय